बर'फ्रा गोबाव सम आन्दोलन खालामदोंमोन मानि थाखाय सिडनी इउपिपिएले प्रतिद्वंदिता करिब तेवलुकाक आमी सीटটো আগতে दिसु जोङो जिसुआ सम्फामारि बिथांखौ जोंनि गोसोनिफ्राय खौथि खौथि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय हाग्रामा महिलारि नेतृत्वत बिटिसिर आको एबार सरकार हब एटु खाटां खोथाया जाहैबाय नैबे जोंनि कालाइगाव ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव जाय माने हा हुनि बायनायनि अधिकारानो गैला 2003 नि उनावहाय नाथाय बेखौहाय मा खालामबाय 2020 नि उनावहाय जेब्ला गोदान माने बिटिआर मोनखांनायनि उनाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोदान सरकार दाबाय अब्ला बेवहाय मा नुबाय 2021 आव मोनसे लेन्ड मेला खालामदों लेन्ड मेला खालामनायनि गेजेरजों मा खालामबाय दिनै नन ट्राइबेलफोर जाय बिथांमोना 2020 नि आगोल 2016 आवहाय जाय बिथांमोननि जे हा हु बायनाय आरो फानलाय जे ट्राइबेलफोरनिफ्राय हा बायनायनि जे लेन्ड ट्रान्सफारा नन ट्राइबेलफोरनिया दिनै बन्द जानानै दंमोन दा बै पेन्डिं फाइल्सफोरखौ 2021 नि 1 जानुवारियावहाय 1 जानुवारियावहाय दिनै बिथांमोनहा बे एलटमेन्टखौ होबाय गोबाङानो लेन्ड एलटमेन्ट मोनदों दा बिनि गेजेराव जोङो बेखौसो बुंनो सानदों दिनै 2003 नि जि बिटिसि गोरोबथा बे गोरोबथायावहाय जि ट्राइबेल बेलेन्स ब्लकआवहाय जि जोंनि बिटिसि 6 शेड्यूलआवहाय नन ट्राइबेलफ्रा ट्राइबेलनि हा बायनो मोनलामोन दिनैहाय 2020 नि उनावहाय बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय दिनै हा बायफिननो मोनबाय एबा लेन्ड ट्रान्सफार जाबाय अब्ला जोंनि 2003 नि बिटिसि 6 शेड्यूल दिनै हा हुनि अधिकारा दिनै गैला नामा दिनै बिनि सायावहाय गोबां माने गोथौयै दिनै जों सिन्ता खालामनांगौ जानानै फैदों दा आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो सारा जोंनि बर' रायजो राजा इन्टेलेक्चुवेल्स आफादफोर जोंनि व्यक्ति इन्डिभिजुवेल्स आरो दिनै बर' हारियानो दिनै बिनि सायाव नायबिजिरनांगौ जिहेतु दिनै बर'फ्रा गोबाव सम आन्दोलन खालामदोंमोन मानि हा हुनि अधिकार मानि थाखाय जों आन्दोलन खालामदोंमोन राजनीतिक अधिकार दिनै जोंनि हायावनो दिनै जोंहा मोनखानाय अधिकार जाय हा हुखौ दिनै जों मोनखाबाय पावारखौ आरो बे गावनि हा हुखौ दिनै गुबुन जाथिनो बायनो हानायनि केपासिटिखौ होफिननाया दिनै बे बर'फोरनि थाखाय फैबाय थानाय समाव गिदिर मोनसे खैफोद फैगोन गतिके बिनि थाखायनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा जों साफ्रोमबो जोंनि बर' सुबुंखौनो जों खावलायदों जे बेफोरनि थाखाय गुवारै सावरायनांगोन आरो बेफोरनि थाखाय होबथानायनि राहा लानांगोन जे जोंनि दानि बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर' बिथांखौ जों खावलायगोन जे नोंथाङा दिनै गोबां बर' जातिनि थाखाय खामानि मावनांगौ नोंथांखौनो रायजो राजाया सायख'बाय नोंथांखौनो सीएम बानायबाय नोंथांनावनो गासिबो एडमिनिस्ट्रेशननि पावारा दं दिनै पुलिस एडमिनिस्ट्रेशननिफ्राय लानानै दिनै बिटिसिनि डिसिनिफ्राय लानानै दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौनो दि नोंथाङानो बुंदों दे जोङो बिटिआर मोननाया दिनै गासिबो पावारखौ मोनबाय आलादा रायजोल'सो जायासै अब्ला दिनै बैफोरबादि जेंनाखौ निश्चय दिनै बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नोंथाङा इमिडियेट स्टप खालामनांगौ आरो हा हु बायनाय गुबुन नन ट्राइबेलफ्रा दिनै मोनथाय मोना बेखौ नोंथाङा इमिडियेट होबथानांगौ एजिपिए प्रतिद्वंदिता करिब कारण 5 বছৰৰ তেওঁলোকক আমি দি থৈছো আৰু সিডনি ইউপিপিএলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব তেওঁলোকক আমি সিটটো আগতে দিছো কিন্তু 5 বছৰ পিছত বিধানসভাত কি হ'ব এইটো নতুনকৈ আলোচনা হ'ব বিধানসভাত বঙাইগাঁও কোনে পাব সেইটো আলোচনা হ'ব সিডনি বিধানসভাত কোনে পাব আলোচনা হ'ব 26 কাৰণে আমি বঙাইগাঁও এজিপিক দিয়া নাই 26 কাৰণে আমি সিডনি ইউপিপিএলক দিয়া নাই কিন্তু উপনিৰ্বাচনত আমি এইটো আমাৰ যেটো কমিটমেন্ট আছে যে 26লৈকে আপোনালোকক সিটটো আমি 21তে দি থৈছো গতিকে মাজত আমি আমাৰ মিত্ৰতা আমি নাভাঙো এইটোৱে আমাৰ দলৰ নিয়ম যে আমি কেতিয়াও মিত্ৰতা আধা ৰাস্তাত নাভাঙো আপোনালোকৰ মনত আছে যে হাগ্ৰামাৰ বিপিএফ মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ বিপিএফ কংগ্ৰেছৰ লগত হাত মিলোৱাৰ পিছতো আমি তেওঁলোকৰ মন্ত্ৰী ভঙা নাছিল যাতে পুৰা 5 বছৰৰ সংকল্পটো আমি পূৰণ কৰিব जोंनि बे बिक्रमपुर गामियाव मेडिया नोंथांमोन सफैनो थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोङो दा बाथ्राया जाहैबाय
नैबे जोंनि दा बिक्रमपुर नोलोबारि लामाखौ दा जितु सेन्ट ग्रेभेल होदों बे सेन्ट ग्रेभेल होनाया खुनु गभर्नमेन्टनि मोनसे जब नङा आरो बे जब नङैखायनो जोङो जोंनि सासे मोजां सानसुमै बिथां जिसुआ समफ्रामारि बिथाङा दिनै जोंनो एसेब्ला माने अबदान खालामफैदों माने गावनि गोदो इलेक्सन पिरियडआव बुंनाय मथे जे गोग्लैसोना थानाय जेराव मानसि थाबाय जाया जेराव साइकेल सालायजाया आरो जेराव बाइक सालायजाया हाब्रु दैब्रु जानायफोरखौ आङो आंनि आखाइजोंनो आंनि गारिजोंनो आङो बे सेन्ट ग्रेभेलिंखौ होगोन होननानै बिथाङा खोथा होदों बे खोथा होनाय हिसाबै दिनै जोंनि BPF हान्जाया जेनदोंबाबो बिथाङा गावनि आंगो गोसोजों गामिखौ अनसायनानै आरो रायजो राजाफोरखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा गावनि थाखा फैसाखौ गावनो व्यय खालामनानैब्लाबो बिथाङा दिनै जोंनो बे सुन्दर एखेबारे सरकखौ मोजाङैनो खुंफुंना होबाय मावफुंना होबाय सेन्ट ग्रेभेलिं गैयाब्लाबो 50 ट्रेक्टरसो बिथाङा एखेबारे फुंनिफ्रायनो सानसे आरो गाबोन सानसे नांबावगोन बिथांनो बेखौ फुल फिलआप खालामनो बे लामाया गासै जोंनि बे बिक्रमपुर नोलोबारि बे उत्तर पार होनना बुङो ओरै साजों उत्तरपाराव जोङो गासै जोंनियाव गासै बे उत्तरपाराव गैयाब्लाबो 40 घरसो न'खर दङ बे लामायानो गासै ओरै सोरखिलांना हावरियै जोंनि बे LP स्कुलजों नुजाहैगोन दा बे लामाखौ बिथाङा फुलफिल खालामना होगोन होननायखाय जोङो जिसुआ समफ्रामारि बिथांखौ जोंनि गोसोनिफ्राय कौटि कौटि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो अदर भबिष्यत बिथाङा आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खामानिखौ जोंनियाव मावना होफैगोन होननानै जोङो आसाबादि आरो जोंनि बे बिथांनो जितु बाख्नायनायखौ आरो जों मा होबावगोन बाख्नायनाय आरो जों जोबनो गैयै जों बाख्नायबाय जोबनो गैयै जों बाख्नायनानै बिथांखौ ओरैबायदि हामबाय होबाय जाहाथे बिथाङा जोंनि बे रायजो राजाखौ अदूर भबिष्यत आरो नायबावगोन आरो बिथांखौ जोङो जेब्लाबो मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै बिथाङा जितु सासे फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर बिथाङा सानसे समाव जोंनि बे लामाखौनो CC ब्लक खालामफैनायनि जोंहा सिमां दं बे CC ब्लकखौ बिथांनि दारैनो जों खामानिखौ मावहोगोन जोंहा आसाबादि बेनिखायनो दा बिथाङा गावनि जेरै खोथा होदोंमोन जेरै जबान होदोंमोन बे जबान मथे बिथाङा ओरैबायदि मोजाङै मावफुंना होफैबाय थारमाने जेराव जोङो साइकेलबो सालायनो हायामोन आरो जोंहाथ' प्रत्येकता न'खरावनो फिरफिलि एबा बाइक दंखासै दा बेबायदि सालायजायामोन दिनै बिथाङा गावनि पकेटनिफ्रायनो जोंनि बे बिक्रमपुर लामाखौ उत्तर पारखौ बिथाङा गोसो गोजोनै मावना होफैदों जोङो बिनि थाखाय कौटि कौटि रोजा रोजा जिसुआ समफ्रामारि बिथांनिसिम जोङो साबायखर थाबाय आरो जोबथानायाव जोंहा बुङाबाबो जागौमोन खिन्थु बुंनो लुबैथारबाय आङो जोंहा जितु लकेलावनो जितु EM दं रन्जित बसुमतारी बिथाङाबो जोङो खैबा बार दरखास्त होबाय जोङो प्लान्टेसन माबा खालामनो नागिरबाय र' एसे नेथ' दिनै र' होननानैनो दिनै रदलांदों होनना बुंनांगौ जाहैबाय आरो होनैनो रदलांबाय दा बिथाङा थांब्लाबो दा जोंजों खुनु बाथ्राखौनो होआ दा जोंहा जोंनि बेंटल प्राइमारि BPF हान्जानि मानव गेदेर आफादगिरि दं आरो मानव गेदेर जोंनि बे BPF इउथनि भाइस प्रेसिडेन्ट सत्यजित बसुमतारी बिथांमोनबो ज' दङ दा जोङो बिथांमोननि नुजाथिनायावनो आरो मेडिया बिथांमोननि नुजाथिनायाव जोङो गोसो गोजोनै बयखौबो बरायबाय आरो मेडिया बिथांमोनखौबो जोङो गोसो खुसियै जोङो बरायना लाबाय दा जोबथानायाव मा खालामनो जोङो जोबथानायाव जिसुआ समफ्रामारि बिथांखौ कौटि कौटि रोजा रोजा जाहाथे अबंलावरिया इसोरा बे बिथांखौ माने गोबाव सम लाखिथों बेखौ जों हास्थायनानै दिनैनि बे सुंद' बे लामा बाला अन्थाइ सेन्ट ग्रेभेल खालामनायाव गोसो मोदोम जिउ होनानै जों बिथांखौ बाख्नायदों
दा बेखिनियावनो যিখিনি তেখেতে ইলিগেশ্যন আনিছে আমাৰ দলৰ সভাপতিৰ ওপৰত এইটো সঁচাকৈ টোটেলি মানে মিছা কাৰণ কিয় দলত গণতন্ত্ৰ নাই বুলি তেখেতে কৈছে দীনেনাথ ডাঙৰীয়াই আমাৰ গণতন্ত্ৰ আছে আমাৰ এক্সিকিউটিভ মিটিং হয় সেই মিটিঙত সকলোকে মানে কথা ক'বৰ কাৰণে সুবিধা দিয়ে গতিকে আমাৰ যিখিনি মানে কিবা আছে মানে দলৰ ভিতৰত যে আভ্যন্তৰীণ আমাৰ মানে কি কয় গণতন্ত্ৰ আছে সেইটো আছে আগৰ পৰাই আছে যাৰ কাৰণে BPF দলে আজি প্ৰায় 15টা বছৰ শাসন কৰিবৰ কাৰণে সক্ষম হৈছে তো আজি এনেকুৱা এটা পাৰ্টিক তেখেতে একেবাৰে মানে একদম কি ক'ব এইটো আমাৰ কিছু কথাই দি তেখেতে একেবাৰে মানে নৈ কৰিছে মানে বেয়াভাৱে তেখেতে মানে কথা ক'বৰ কাৰণে মানে ওলাইছে গতিকে সেইটো সঁচাকৈ নিন্দনীয় আমাৰ গণতন্ত্ৰ আছে আমাৰ দলত আৰু সঁচাকৈ সঁচা ৰূপে আজি সেই দলে আজি প্ৰায় 18টা বছৰত আমি মানে গৰকিছোঁ 18টা বছৰ আমি মানে চলাই আছোঁ ইমান ডিচিপ্লিনকৈ আমি চলাই আছোঁ ৰাইজৰ এতিয়া আমি মানে ভাল এটা কিবা পাই আছোঁ সমৰ্থন পাই আছোঁ অহা 2025ত যি BTC নিৰ্বাচন হ'ব আমি চৰকাৰ পাতিমে হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত BTCৰ আকৌ এবাৰ চৰকাৰ হ'ব এইটো খাটাং এইটো হ'ল আমাৰ ৰাইজৰে মতামত আজি ৰাইজে কৈ আছে আহিব লাগে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱে যোৱা 15টা বছৰত তেখেতে যিখিনি কাম কৰি গৈছে সঁচাকৈ ৰেখাত ল'বলগীয়া তেখেতৰ শিক্ষাৰ প্ৰতি মানে ইমানখিনি কাম কৰিছিলে যাতায়াতৰ কাৰণে ইমানখিনি কাম কৰিছিল মেডিকেলৰ কাৰণে যিমানখিনি কাম কৰিছিল ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কাৰণে যিখিনি কাম কৰিছে সঁচাকৈ সেইটো লেখত ল'বলগীয়া এটা আমি চবেই জানে যোনে বিশ্লেষণ কৰে পলিটিকেল হিচাপে যোনে এনালাইচিছ কৰে তেতিয়াহ'লে চবেই গম পায় প্ৰমোদ বড়োৰ দিনত যিখিনি মানে এতিয়া মানে একো কামেই হোৱা নাই হাগ্ৰামা মহিলাদেৱে 15টা বছৰত ইমানখিনি কাম কৰি থৈ গৈছে সঁচাকৈ আজি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াও দেই তেওঁ কিছুমান ক্ষেত্ৰত তেখেতেও কিমান কৰিছে যে হাগ্ৰামাৰ দিনত বহুখিনি কাম হৈছে আজি আমি জানো আজি মানে ইউনিভাৰ্চিটি হৈছে CIT ইউনিভাৰ্চিটিলৈ এইটো পৰ্যবেক্ষিত হৈ গ'ল ইউনিভাৰ্চিটি হৈ গৈছে CIT আজি মেডিকেল কলেজ হৈছে নাৰ্ছিং কলেজ হৈছে ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হৈছে সেইবোৰ কি হোৱা নাই আজি এইবিলাকত ছাত্ৰ ছাত্ৰী ইমানকৈ পঢ়ি পেলাই আজি সঁচাকৈ BTC এলেকাত মোৰ আনুমানিক আমি যি সময়ত মানে দায়িত্বত আছিলোঁ তেতিয়া শিক্ষাৰ হাৰ BTC এলেকাত 66% আছিল 66 য'ত নেকি প্ৰথম আমাৰ 48% আছিল ইয়াৰ পৰা আমি 66% কৰিব পাৰিছোঁ এইবিলাক অনুষ্ঠান পতাৰ কাৰণে আজি শিক্ষাৰ হাৰ BTC এলেকাত বাঢ়ি গৈছে এটা আমাৰ সঁচাকৈ হাগ্ৰামাৰ মানে তেখেতৰে এইটো এটা তেখেতকে আমি মানে ধন্যবাদৰ পাত্ৰ তেখেতক আমি ধন্যবাদ দিবই লাগিব আজি এই মুহূৰ্তত আমাৰ তেখেতে অন্য দলত যাবৰ কাৰণে বিনয় কুমাৰ নাথ ডাঙৰীয়াই মানে কিছুমান আমাৰ দলৰ মানুহবিলাকক পৰিচিত কৰি আছিল আমি এইখিনি কথা আজি প্ৰায় 10-15 বছৰ মানে 10-15 মানে দিনৰ আগত আমি ধৰা পৰিছোঁ বেছি দিন হোৱা নাই 10-15 দিন মানে সেইটো হৈছে আৰু তেখেতে আজি আমাৰ যিখিনি ৰিপৰ্ট আমাৰ আহি গ'ল আমাৰ দলত গতিকে সঁচাকৈ তেখেতে 10-15 দিন নহয় প্ৰায় 1 মাহ 2 মাহৰ আগৰ পৰা তেখেতে আমাৰ দলৰ মানুহবিলাকক অন্য দলত যাবৰ কাৰণে বিশেষকৈ BJPত যাবৰ কাৰণে তেখেতে পৰিচিত সেইটো কৰি আছে গতিকে সঁচাকৈ সেইটো নিন্দনীয় আমাৰ নিজৰ দল আছে ডিচিপ্লিন আছে আৰু সেই দলে এটা নাম আছে BTC এলেকাত 15টা বছৰ শাসন কালত হাগ্ৰামাই যিমানখিনি কৰিছে সেইটো এটা নাম আছে গতিকে সঁচাকৈ আমাৰ দলৰ যেহেতু এটা মানে কি কয় অনুশাসন এটা কিবা আছে নিয়ম আছে এই নিয়ম অনুযায়ী তেখেতে যেহেতু আমাৰ দলৰ এগেইনষ্টত কাম কৰি আছে তেখেতক আমি 6টা বছৰৰ কাৰণে তেখেতক আমি এক্সপেল কৰিলোঁ এইখিনি আপোনালোকক আমি ইনফৰ্মেশ্যন দিলোঁ